हेलो फ्रेंड्स फरायबाय mybodotech चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामगोन जे 2023 निफ्राय 2024 नि गेजेरनि जा नोंथांमोना हाउसिंग लिस्ट जाय नोंथांमोना मोननो गोनां एबा नोंथांमोननि लिस्टआ फैबाय बिनि लिस्टखौ दायो पाब्लिश खालामबाय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय सीएमआ दायो बेखौ जोङो चेक खालामगोन। जोङो सिगाङाव बे भिडिअ एबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो फोसावदोंमोन 2022 निफ्राय 2023 नि गेजेरनि दायो 2023 निफ्राय 2024 नि लिस्टखौ पाब्लिश खालामबाय। दायो बेनि स्टेपखौ एबा बेनि लिस्टखौ जों बोरै चेक खालामगोन दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनानै मोनगोन एबा स्टेपखौ नोंथांमोना नायनानै बुजिनानै मोनगोन। अब्ला बेनिखायनो नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो जे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नाय जाहाथे बुजिनानै मोनो आरो नोंथांमोनाबो गावनि मबाइलजों चेक खालामनानै नायनो हायो आरो गावनि ब्लग एबा पन्सायतआव एबा नोंथांमोना जेरेसफोरनाव नोंथांमोना खबर लानो हागोन। बेनि थाखायनो दायो नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामबाय भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायदो। दायो नोंथाङा जिखुनु जा मोनसे ब्राउजार लानानै PMAY नोंथांमोना टाइप खालामदो बेनिफ्राय सार्च खालामदो। जोङो बेबायदि मोनसे इन्टारफेस मोनबाय गाहायाव नुनो मोनदों बेबायदि नोंथाङा बेखौ खनसेबाव क्लिक खालामदो। बेनिफ्राय जों बेबायदि मोनसे आरोबाव खनसे इन्टारफेस फैबाय। अब्ला टप राइट कर्नार बे साइडआव नोंथाङा 3 लाइन्स नुनो मोनदों बेहाय नोंथाङा आरोबाव खनसे क्लिक खालामदो। जोङो गाहायाव नाय मोनसे मा नुनो मोनदों बेवहाय एबाउट आवास अफ बेनिफ्राय डकुमेन्टस गाइडलाइन्स बिदि नुनो मोनदों। नोंथाङा आवास एबा एवासाव नोंथाङा क्लिक खालामदो खनसे। बिनि उनाव नोंथाङा मा नुगोन गाहायाव रिपर्ट नुनो मोनदोंना बेवहाय रिपर्ट नोंथाङा बेयाव खनसेबाव क्लिक खालामनानै हो। दायो जों बेबादि मोनसे इन्टारफेस नुनो मोनबाय। बेवहाय गासै मा बुंदों फिजिकेल प्रग्रेस रिपर्ट्स एबा बेयाव हाबा मावनायनि गासैबो माखासे डाटाफोर दङ। बेहाय गाहायाव दं फाइनान्सियेल प्रग्रेस पास खालामनाय बिल पास खालामनाय बायदि माखासे गोबां एल'केशन खामानि बेफोरखौ टारगेट एबा बिनि माखासे एम्स एन्ड अबजार्भ बेफोरनि माखासे बेवहाय डाटा दङ। बेनिफ्राय जों गाहायथाराव फैयोब्ला जों नुनो मोनो ससियेल अडिट रिपर्ट्स जों बाव नुनो मोनदों गाहायाव ससियेल अडिट रिपर्ट। बेनिफ्राय जोङो 1 नाम्बार बेनिफिसियारि डिटेल्स फर भेरिफिकेसन बेयाव नोंथाङा क्लिक खालामनानै होदो। बिनिफ्राय जोङो बाव नुनो मोनबाय जे सेलेक्शन फिल्टार्स नोंथाङा बेहाय सेलेक्ट खालामदो नोंथांनि स्टेट डिस्ट्रिक्ट ब्लक पन्सायत बेनिफ्राय नोंथांनि भिलेज बेफोरखौ गासैखौबो क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांनि माखासे डाटा एबा जा लिस्ट नोंथांनि हाउसिंग बे लिस्टखौ नोंथाङा नुनो मोनगोन। बेहाय जोङो अल स्टेट बेहाय क्लिक खालामबाय गावबागाव स्टेटखौ नोंथाङा सेलेक्ट खालामदो। बेनिफ्राय नोंथाङा मा खालामनांगौ बेनिफ्राय बेहाय ब्लक एबा बेवहाय डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना गावबागावनिखौ सेलेक्ट खालामदो। सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथाङा आरोबाव मा ब्लकखौ नोंथाङा बेवहाय सेलेक्ट खालामदो। बेनिफ्राय नोंथाङा आरोबाव गाहायाव मा नुनो मोनो बेनि उनाव नोंथांनि बियो साब डिभिजन बेनिफ्राय मा खालामदो गाहायाव मोनबाय सेसन वाइज बेहाय नोंथांमोनहा बेखौ लिस्टखौ मोननो हानाय जागोन नालाय बेहाय जेराव 2022 to 23 बियो होखांबाय। बेनिफ्राय दायो गोदान 2023 निफ्राय 4 नि गोदान लिस्ट नोंथाङा बेखौ चेक खालामगोन नालाय बेखौ क्लिक खालामदो। बेनिफ्राय जोङो मा नुनो मोनबावो आरोबाव बेवहाय नोंथांनि हाउसिंआ मा सिस्टेम एबा मा आसनिनि गेजेरजों नोंथाङा बेहाय सेलेक्ट खालामदो प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण बेहाय नोंथाङा क्लिक खालामदो। नोंथाङा जायखौ नायनो गोसो बेखौ क्लिक खालामदो। बिनि उनाव बिनि लिस्टआ गाहायाव फारियै फैगोन खेबसा होखांनायनि उनाव। दायो खेबसाया नोंथाङा बेयो मोनसे मेथ्ससो बेखौ नोंथाङा माइनास खालामदो। माइनास खालामनो होदोंब्ला पास खालामनो होदोंब्ला प्लास खालामदो। दायो जोङो 49 निफ्राय 80 माइनास खालामोबा जोङो बेसेबां थायो नोंथांनावबो बेबायदिनो अनजिमा ओंखारगोन। नोंथाङा बेखौ मेथ्स दायो खेबसाखौ होखांनायनि उनाव लोगो गाहायाव नोंथाङा नायदो बेनि माखासे PDF फाइलखौ नोंथाङा बेवहाय क्लिक खालामनायनि गेजेरजों डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो गाहायथाराव नोंथाङा फारियै बिनि लिस्ट एबा डाटाखौ गासैखौबो नुनो मोनगोन। नोंथाङा नायदो बेवहाय नोंथांनि BGDCनि सिङाव माबायदि लिस्ट फैनाय जादों बेखौ गासिबो नायनो हायो। बिन'रय पुर्ण अजिमा बेफोरबायदि गासैखौबो नोंथाङा नुनो मोनगोन नाम आरो बिनि माखासे स्किमनि फाइनान्सियेल इयार आरो बिनि माखासे मुंखौ नोंथांमोना PMAY गासैखौबो नोंथाङा कमप्लिटलि नुनो मोनगोन बिनि ID नाम्बारनिफ्राय लानानै। दायो नोंथाङा बेखौ गासैखौबो बेफोरबायदि नायनो हागोन एबा नोंथाङा बुजिबाय निस्सय। बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम। जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला अब्ला लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसै। थेंक इउ फर वाचिं। नोंथांमोनाबो नोंथांनि मबाइलजोंनो चेक खालामनानै